82,000 लाना खारबोदों। फैसाबो लाना खारदों आरो ना? फैसाबो लाना खारदों। बेयाव खैथासोआव मोनफैनाय दानि? 2तासो जादों खोमा। नोङो माने बिमाखौ आलाय सिलाय जानानै खारबोखो ना माना खारबोखो ना बिमानि सिन्तायावसो। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयबो खनसे बरायना फिनबावबाय। आं दिनै हरखाबै माने मोना मोनसे इमारजेन्सि भाबै मोनसे भिडिअ खालामनो नोंथांमोननि सिगाङाव आवगायबाय आरो ना। आं माने न'आवसो उन्दुनानै ओमफ्राय जोंहा जोंनि जायगानि माखासे गोरों गोरा दंना जोंनियाव, ओमफ्राय बिसोर माने आंखौ कल खालामनानै एसे खोन्थाहरबाय आरो ना ओरैबायदि मानसि दंफैयो नोंथाङा बेयाव फैनो नागिरदों। आं माने फैनानै नुफैबाय जोंहा बाक्सानिफ्राय सासे आदै दंफैयो आरो ना। आदैया माने नैबे आंनि फट'खौ लानाय सासे फंबायखौ नागिरै फैयै जोंनि नैबे सेन्टाराव दंफैयो आरो ना। थ' आदैया दंफैयो आरो ना। थ' आं मोजाङै मिथिया दाबो, आदैनाव सोंजोबगोन गासिखौबो डिटेल्स। ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि बे गथ'खौ जुदि नुयोब्ला नोंथांमोना माने कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहर आरो ना। ओमफ्राय आं बिनि कन्टेक्ट नाम्बारखौबो लाखिखागोन। ओमफ्राय नोंबो फंबाया नोङो जिनिखि नैबे आंनि आखायाव थानाय जायनिखि फट' नुदों नोंथाङाबो जुदि भिडिअखौ नायसनदोंब्ला आरो ना नोंथाङा आंजों कमेन्ट खालामना खोन्थाहरनाय जाबाय। आंनि बे आदैनि बा नोंसिनि फादारनि माबाखौ कन्टेक्ट खालामना होगोन आरो ना। थ' बोरै गोमालायनाय जाखो, बोरै मा नागिरफैलायनाय जाखो, मोनागौना दासो मोनफैदों खोमा मानसियाबो। ओमफ्राय आं सोंना नायसै आरो ना। थ' आदैया नैबेनो। ओमफ्राय आदैया माने बेयाव खैथासोआव मोनफैनाय दानि? 2तासो जादों खोमा। माजों फैनायमोन नोङो? माबा गारि गुफुर गंसे फैदोंमोनलै इयाव, गारि गुफुर फिसा। नोंथांनि नामखौ गिबियावनो खोन्थाग्रोदो। आंना नरेन नार्जारि। ओमफ्राय जायगाया मा जायगानि? भकपुर। ओमफ्राय माबाखौ पाठसालायाव ओंखारनांगौ। मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो बे? बाक्सा डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय गामिया मा गामि? भकपुर गामिनि आरो ना। ओमफ्राय दा नोंथाङा बेसेसो खावनाय ओरैनो फैसाखौ? मथा मथि 80सो लाबोदोंआनो। 80,000। ओमफ्राय फरायनायफ्रा बेसे? फरायाखै। जेबो फरायाखै ना? ओमफ्राय बाहेरायाव बिदिनो आवगोलफोर बिदि अबावबा थाखायोमोन नामा मानसिया इयो आजि 5 बोसोरनि आगोलाव इटानगराव दंफैयोमोन इयो। इटानगराव माबा मोनसे मावोमोन नामा? हाजिरा मावना दंफैयोमोन। आচ্ছা, दा बेयावनो दंहैयो खोमा आन्दासाव? खोन्था रोङा ना? कन्टेक्ट नाम्बार नुनाया नुदों आरो मानसिफोरा नोंनो खोन्थाहरदों? सोरबा दं नामा नोंनि बेयाव जाथि बंस' खोन्थाहरग्रा? गैया आरो ना। थारमाने इयाव जोंनि जायगानि खुरमा गोनां दं। इयो नुलांदो जाहैबाय। नुनानै खोन्थाहैदों आरो ना न'आव? ओइ नोंसानि खुदिया उमुगाव दंलै, आं नुबोदों ओरै जाहैबाय। आচ্ছা। ओमफ्राय दा नागिरनो फैबाय आरो ना होमबा? ओमफ्राय नामखौ मा नाम होनदोंमोन बिनिया नोंसिनि फिसा? दैमासा नार्जारि। साबैसे फैदों ओमफ्राय नोंसोर? आं हारसिंल'। आदैखौथ' नोंसोरो जोंनि जायगानिफ्राय सिनायनाय नङा, थेवबो कमेन्ट खालामना खोन्थाहर। आदैया माने मा मावो होनदों दा? मानासाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव सार्भिस मावो आरो ना आदैया। ओमफ्राय दुखु गोनां बाथ्राया बेनो जाहैबाय माने आदैनाव दा कन्टेक्ट नाम्बार गैया जाहैबाय। जायखिजाया आंनाव माने कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो ना। ओमफ्राय नैबे जिथुनिखि गोमानाय जिथुनिखि खारखुमानाय फंबाय, बेबो नायसनदोंब्ला एसेसो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। जोंनि जायगायावनो जों थागोन नामा साननैसो इयावनो? साननैसो गिदिंना नायगिदिंनोसै। ओमफ्राय नों दा फैनायाथ' फैबाय, ओमफ्य थानाय जानायनि बेब'स्था जाबाय नामा सोरनावबा? जोंनि माबायाव दोनथ'गोन आरो ना। माने जोंनियाव बेयाव आलासि बबेनिफ्रायबा गोजाननिफ्राय फैयोब्ला बेयाव जिरायथ'ग्रा दोनथ'ग्रा जायगा दं नालाय। थ' आदैखौ बेयावनो दोनथ'सिगोन आरो ना साननैसो मोनसान्दि जुदि खबर मोनथाबा गिदिंना थांफिनसिगोन आरो ना बेलेगाव। थ' बेबायदि। आंनिया नरेन नार्जारि। ओमफ्राय बिमासा नार्जारि। बिमा गैया होनदों नामा? बिमा गैया। न'खराव साबेसे ओरैनो? मात्र 2ल'मोन, हिनजावसा सासे आरो हौवासा सासे। हिनजावसाया दं ना गैया? हाबा जाबाय। गामि खाथियावनो। आচ্ছা। थ' आदैखौ आं जोंनि बे जिथुनिखि जोंनि जायगायाव थानाय आइबि आलासि दोनग्रा जायगा, बेवहाय लाबोबाय आरो बेयावनो थाथोंसै बियो, बेयाव उन्दुथोंसै। ओमफ्राय जानाया मोनसे न'खरसेनाव एसे बेब'स्था जाबाय। आदैया बेयावनो साननैसो थाथ'सिगोन आरो ना। मानो होनबा माने गोमानाय गथ'खौ नागिरनो टाइम नांगोन नालाय। थ' ओंखायनो माने आदैखौ बेयावनो दोनथ'नोसै साननैसो। आदैया बेयावनो थानानै गावनि गथ'खौ नागिरनाय बेब'स्थाखौ लासिगोन नङा होमबा आदै? ओमफ्राय आदैया सार्भिस मावनाया खै बोसोरसो जाखो? मथा मथि 11 बोसोर जाबाय ना? आচ্ছা। 11 बोसोर जाबाय आरो ना। ओमफ्राय दहाय खोन्थानाय बायदि आदैया माने न'खराव बिसियाबो माने रुंसारि जालांबायनो। दा बिसिया रुंसारि जानायखाय फिसालायाबो माने न'खराव माबा मोनसे दिखार जानो हागौ नामा होननानै सानदों आरो ना। बेनिखायनो न'खरनिफ्राय खारबोदोंनो।
ओमफ्राय बेनो आरो खोथाया जाने जुदि खारनानै मा जादों फिसालाखौ बयबो गोसोखांबाय थायो जाहैबाय थानो सुखुवाखै माने फिसालानो माबा मोनसे दायथ' थायो फिसालाया नङा होमबा न'खराव बे माने दायथ'खौ जुदि होलांग्रोनो हायोबा मोजां मोनगौ होननानै बुंदों आरोना आदैयाबो आदैया फिसालाखौ एसे फंनैसो बुंहरनो नागिरदों आरोना फिसालाया जुदि नायसनदोंब्ला मा नाम होनदोंमोनलाय फिसालानि नामा दिमासा नार्जारि नोंथां नों फंबाया जुदि नायसनदोंब्ला आदैनि खोथाखौ खोनासं आरोना आदैया मा बुंनो नागिरदों नोंखौ खोनासंनानै लाबानो जाबाय दे बुंदो दे आदैया नोङो माने बिमाखौ आलाय सिलाय जानानै खारबोखो ना माना खारबोखो ना बिमानि सिन्थायावसो खारबोखो ना मानो खारबोखो आंथ' मिथिलिया दा आंहाबो समा माने बोराय बैसो जाबोबाय बेखौ जुदि हाबा होना दोनलांनो हायोबा होमबाना आंहा मोजां संसार मोनजाबायगोन बेबायदि आरो दाबोदि खारबोदों आंसो हमनोनो हाला दा थारमाने इयो फार्स्टनि घटनानिफ्राय बुंलांसै आरो 82,000 लाना खारबोदों फैसाबो लाना खारदों आरो फैसाबो लाना खारदों खिन्थु फैसाखौ नांफिनलाया आंनो खिन्थु मानसिया मोनोब्ला माने न'आव थांनानै आं बेखौ हाबा बायदिसिना होना दोननानै आंहाबोथ' टाइम गैला गाव जुदि थांफिनोब्ला लोगो मोनोब्ला आंनो नांफिनगौ आरो दाबो नङा होमबा बेफोरबायदि नांगोनथ' आरो फिसालाखौ गावनि फिसालाखौ सोरथो माने नांफिना जानो ना ओमफ्राय मा खारनाव बेबायदि एथ' ओंखायनोथ' मा खारनावनो बिदि जानानै फैखो ओमफ्राय बाय बाहागि बिनि गामिफ्राव जेबो कन्टेक्ट खालामाखै नामा खनसेबो खालामाखै दा इनियाव अनुमान मबाइल दं ना गैया मिथिया दा बेखौबो मिथिया ओमफ्राय सोरबाफोर गोसथोनायफोर दंमोन नामा बिदिहाय गैया गैयामोन ना गैया ओमफ्राय जेनेबा जाथि बंस' सब खबर लाजोब्बाय ना सब जाथि बंस' खबर लाजोब्बाय रावनावबो जि गैया आरोना जेरावबो गैया दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर'फ्रा माने बिदिनो नङा होमबा माने सहज माने फरायनायखौ बिराद गिदिर बिबान साननानै लायो फरायालासिनो माबाय थाबाय उदाङै थाबाय नङा होमबा उदाङै थानायनि उनाव ओमफ्राय लास्टआव जेबो जानाय साननानै आगोर मोनैनिफ्राय जेबो राहा नुलाबाथाय न'खौ गारना थाबाय नङा होमबा ओमफ्राय धन सम्पति हा हु बेसेसो दं ओरैनो आदैना सामलायनाय सारि बिघा गायग्राफ्रा ओमफ्राय बिथाया आधा बिघा न'फ्रां लुखाजोबनाय ना न'आ सरकारनि मोनदोंमोन इनिफ्राय बै मेम्बारजों इनिफ्राय आरो मा होनदोंलायनो बे इसोर मेम्बारजों थाफाग्राया काउन्सिलर प्रेसिडेन्ट इसोरनो बहनखुमाना जादों जाहैबाय फैसाखौ माने मोनाखिसै माने थ' बिराद जारला खोख्लैना नोंसिनावथ' मेम्बार माबा बिसिडिसि खोमा बिसिडिसि थ' लोगोफोर जाय माने बिटिसिनिफ्राय नायदोंमोन जाय माने जोंहा आदैनि गामिनिफ्राय नायदोंमोन जाय माने आदैनि एलेकानिफ्राय नायदोंमोन आदैया मोनसे गोदान खोथा बुंबाय आरोना आदैया माने न' मोननायखौ जाय माने आदैनि एलेकायाव गोलैनाय बिथांमोना माने नायथिंग्रा माने न' होग्रा नोंथांमोननिथिंथ' जों बिसिडिसिनो गोलैयो नङा होमबा बिसिडिसिनि आन्दारावसो नोंथांमोना ओमफ्राय बिदि माबा गोलैयो न'फोरखौ होनायनि बेब'स्थाया बिसिनि सायावसो गोलैयो नालाय थ' आदैया कमप्लेन होदों आरोना बिसोरनो जाजोब्बाय होननानै बुंदों आरोना जोंनियावथ' मेम्बार प्रेसिडेन्टफोर थायो नोंसिनियावथ' बिदि गैया नालाय थ' नोंथांमोना अननानै जुदि आदैनि न'फोरखौ बेबायदि खालामनो नाङा आरोना बेबायदि गोरिब गुन्द्राफोरनि न' फैनायफोरखौ बेबायदि जाखोमानो नाङा आरोना होनांगौ फैनाय नामफोरखौ होनांगौ आरोना थ' आं बे खोथाखौ बुंनाय जाबाय आदैयाव थ' आदैया जोबोद दुखु मोन्दों बिनि थाखायनो आदैया माने हा आधा बिघा दं 4 बिघा गायग्रा दङ थ' बेखौ माने फिसालाया जुदि मोनाब्ला मा खालामगोन आदैया बायसान्स जुदि फिसालाया न'आव थाङा होनना बुङोब्ला मोनथाराबालाय आरो फाननाबाबो जानांसिगोन आरोना ओमफ्राय दाथ' नोङो रिटायार जानो खै बोसोर दंबावो मथा मथि 8 बोसोर दङ ना दुथे आदैया 8 बोसोरनि उनाव रिटायार जासिगोन बिनि उनाव बिनि सिगांनो फिसालाखौ हाबा होनायनि बेब'स्थाखौ लादोंमोन ना थ' हाबाखौथ' बेयो सिन्था खालामाखै जायखिजाया खारग्रोबायसो नङा होमबा थ' मा खारनाव खारखो जोंनि बर' फिसाफ्रा बेबायदिनो आलाय सिलाय नङा होमबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आंनि बिदा सानै दङ खिन्थु थैयाखैनो आरो दं आरो ना दाबो बिसोरबो गामियाव दं नामा गोजान दं गामिसे बे बेलेगल' जालायदा ना दं आरो न'आ बेलेग आच्छा फरियाला गिदिरानो ना एसे फरियाला एसे गिदिरानो जोंहानि फाइलाया गिदिरमोन साननो लागा जाबाय गिदिर सानैयाबो सासेयाथ' फ्राय देहायानो जाबाय नोंना फंबाय बिदाया बोरायबायानो ना दाथ' माथो खालामबावनो नागिरनानै फिसालाथ' नङा होमबा थैथांबाबो नागिरनांगोन सान्दुं अखाबाबो नागिरनांगोन नङा होमबा बिदिखायनोथ' आं माने संसार
संसार मोनजानो हाबानो फारसे थाल्ला जाबाय फारसे थालाबाय गाव खारोना हिनजावजों नांलाय खमलाय जायोना बुलायलाय बे गावनि खोथासो आरो ना हिनजावजों बुलायलायो ना मालायो गावसोरनि खोथासो गावसोरनि खोथासो आरो ना ओमफ्राय सम्पतिखौ बेंथारनांगोन ना बेंथारनांगोन आरो आं खिन्थु मोनलांफिनोबा मोजां मोनगौमोन आरो गोसोखौ स्रां मोनगौमोन ओमफ्राय मोनसे खोथाया बेनो आरो नोंथाङा जेनेबा बेयाव नैबे जोंनि जिथुनिखौ गगाम हालाम मिमां हालामाव दं होननानै इनफरमेसनखौ बेसे गोबाव जाखो मोननाया बियो मा मोनबाना मा जाबाय खोमालै मास मोनबानि सिगां खोन्थाहरदों आं उमुगावसो नोंनि फिसालाखौ नुबोदोलै ओरैनो बुंहैदो मास मोनबानि सिगां थ' ओमफ्राय मानोथो एसे गोबाव देरि खालामगोन खोनालाय लोगो लोगो मानो फैदिया जेनेबा आंहा बे आरो फारसेयाव थांग्रा नालाय डिउटि फैनो होनबा फैस्लाबनो हाया आरो मानसियानो गैथारखाया मानसियानो गैखाया आरोना ओमफ्राय दा मा सुटि लाना फैगोन माखो सुटि लाना फैथारदों खै मास खै दिननि सुटि लाखो 2 माह 2 मास नागिर होननानै 2 माह एखेबारे नागिरदो लागातार नागिरगोन आरोना ओमफ्राय बायसेन्सआव जुदि इयाव मोनाब्ला बे जिथु गाव अरुणाचलाव दंहैयो होन्दोंमोन बेयावबो थांगोन नामा नों आं इटानगराल' बेयावबो थांगोन इयाव थाङो ओमफ्राय फार्स्ट टाइम डाइरेक्ट बेयावनो फैखादों आरोना फार्स्ट टाइम बेयावनो डाइरेक्ट फैखादों इयावनो डाइरेक्ट फैदों आच्छा मोजां खोथा माने हाथा हामा नागिरना फैनो गोनां जादों ना आदैया बोराय बैसोआव थ' आंनिफ्रायबो मोनसे गुरै खावलायनाय आरोना फंबायसिम नोङो जुदि नैबे भिडिअखौ नायसनदोंब्ला बिफा बोरायखौ जुदि नायसनदोंब्ला अननानै नोंथाङा नों फंबाया माने न'आव नोंस्रा फादारा नागिरनाय लेखा अननानै माने थांफिन आरोना थांनानै नोंस्रा फादारजों रुजु रुमु थाहैफिन बा नोंस्रा फादारा बेखौनो लुबैदों दायित्वखौ माने नोंहाबो माने बिफा हिसाबै सासे थायोना मोनसे दायित्व थायो नालाय ओंखायनो नोंनि मोनसे दायित्वखौ माने नोंस्रा फादारा बोराय बैसो जाबाय नालाय थ' बिनि थाखायनो माने होलांनो होननानै नों फंबायखौ नागिरगासिनो दङ ना हाथा हामा नोंखौ जेरैखि जाबाबो नागिरगोन होनना बुंदों नोंथाङा थाखुमायो ना मायो बे नोंनि खोथा अननानै आंनि खावलायनाय आरोना जों गासैनिबो खावलायनाय जोंनि माने रिकुवेस्ट खालामो नोंथाङा माने बिदि खारखुमा थायालासिनो न'आव अननानै थाङो आरोना ओमफ्राय रुजु रुमु बेबायदिनो थाहै थ' गोजोन संसार जागोन सुख जागोन माने बयनिबो माने मोजां जागोन आरोना ओमफ्राय बयबो बेखौनो हास्थायदों बेखौनो आं नों फंबायनिसिमबो आं गुरै खावलायनाय जाबाय आरोना अननानै जाय भिडिअखौ नायदों माने फंबायनिसिम जाहाथे सहैयो बिनि थाखाय माने गासैबो माने भिडिअखौ शेयार खालामना हो शेयार खालामनायजों लोगोसे जाय माने भिडिअखौ नुदों कमेन्ट्स खालामना हो खोन्थाहर लोगोसे ओमफ्राय बे जुदि फंबायखौ नुदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै आंनियाव खोन्थाहरनो दाबाव आरोना आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय गासैनि समखौ थेंक इउ फर वाचिं